आंखौ मिसुगुर फुनायखौ सिनांदों दिनै असिया मोनना नोङो एसे बेलेग नुखादो साफा नुदो आरो हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन दिनैनि भिडिअआनो जाहैबाय इदिनोथ' जेबो नङा ओमफ्राय न'आवनो थानानै माने ओरैनो थास्लाय भिडिअ बानायनो होननानै भिडिअ बानायबाय दा जोङो बयलार दाउ आलु कबि संनो नागिरदों बेनिफ्राय दालि जेबो गैया दिनै बेखिनियानो नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलां लाइक खालाम ओमफ्राय आरो शेयार खालामना हो लोगोफोरनो आरो लोगोफोर नोंसोरो जोंहानि हासबेन्डफोरखौ नायनो होन्दोंमोन ना ओमफ्राय बिसोरो मालाय 10K जायाबा नुजायानो लाजियोनो बेखायनो अननानै थाबैनो 10K खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय जोङो गासैखौबो देखायलांनोसै 10K जाबाथाय आइ बाबामोनखौबो देखायगोन उनावहाय खोन्थालांगोन जोङो लासैनो 10K जाबा दे लोगोफोर बिदिबा नायलांदो लोगोफोर जोङो माने दहाय आरो मोनसे बाथ्राखौ खोन्थानोसो बावबाय जोङो माने जोङो दुगैखांनानै ओरैनो देलाया मुङानो साखिनिखौ टाइम जाद्रायनायखाय फुदुंग्रोनानै माने हैदों खामानि मावग्राफोरनो ओमफ्राय जोङो साखिनिखौल' देखायदों मानसिफोरखौ देखायनो हायासै जोङो मोनख्लाब दंमोन नालाय मानसिफ्रा मा लेथ्रा दंमोन नालाय बेनिफ्राय जोङो माने साहाखौ हैखांनानैसो देलायफिननानै उनावहाय इन्ट्र'खौ लानाय जादों आरो बारा देलायाखै दे आंथ' देलायखायो ओरैबाबो आंनिया जेब्लायबो बिदिनो थाखाबाय थायो एसे सोलोंदो माने आं देलायनो रोंबाङामोन बिदिबा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलां थुदो बिदिब्ला आं फैलायनि नै सासेया माबा नागासिनो रुटि पुरिबो सावोनो ओमफ्राय रुटिबो बानायनोनो खामानि मावग्राफोरनो बेखौनो जाहोनोसै दिनै बेयाव होलांदोबो ओमफ्राय नागासिनो गाइखेर गोलैना होनानै असाइस नुबाय जाबाय नै बेखिनिखौ हैग्रोगोन जोङो गांनै दिनै गांब्रै गांबा सयखान सासेनि सानैनि साथामनि नांबावगौ खैखान नांगौ गांनै लांसै लोगोफोर नै जाबाय दा हैना फैनोसै बारियावसो नुजाथ'आनो मानसिया आं नुजाथ'वाहाय मार मिंग्रा गोदौबाय थाथोंसै दालिखौ बाहेरावनो संदोङो दिनै ओमफ्राय मैगंखौबो बाहेरावनो रुनानै लाखादो आरो मोनथ' जाथ'वाखै रानथें लावगि एकदमबारे बेसेबा गोजौखायो आंनिबो गोजौ नामा लावखाबा आं एसे मटि जाहांबाय आंखौ मिसुगुर फुनायखौ सिनांदों दिनै असिया मोनना नोङो एसे बेलेग नुखादो साफा नुदो आरो दा जोङो सारायखौ जाननानै लाबाय बेनिफ्राय एवनोसै बयलार बेदरजों आलु ओमफ्राय अलकबि भाजा एवनो नागिरदों थावखौ ओरैनो एसेल' बायदि नुदों ओमफ्राय मोथाङाव बुरजासो आरो ओरैनो एसे बायदि नुदों नै दा बेदरखौ हरना लानोसै आरो रुनानै लाखादो फार्स्टआवनो लोगोफोर आङो आब'नो जिरा आलु देनानै होखांबाय ओमफ्राय दाखालि आब'आ जि बेरायनो थांदोंमोन मालाय मानासाव आंहा थांनोनो मोनासै नानि लोमजानानै बोरै थांनो गथ' लोमजानायखौ लानानै लिंदोंमोन र' लिंनाया
दा थांनो मोनासै आंहाथ' लेंखादोंमोनानो गावहा सिथाखै गावहा आन्दायबाय आरो बेखायनो इनि थांनायखौ नुनानै बेसेबा लुगैखादोंमोन आं थांनो ओमफ्राय दा मोनासै बारा बुरजा लोमजायाखै ओरैनो एसे गगा मोन्दोंमोन नानिया थेवब्लाबो लाङासै आं गोजानखाय ओजोंहाय आरो जिथिलानावबो ओंखाम जागोन नालाय दै सोलायनायनि बाथ्राथ' गिनांबाय उन्दै गथ' खस्थ' जायो गथ'फोर लोमजाबा लोगोफोर जोबजासिम नायलांदो भिडिअखौ आद्रा ससेयैनो दोनलांनाङा बिराद मोजां मोनो जोङो कमेन्ट नायनानै हरबानो जाबाय आं हाजो हरदों ओंखाम ओंख्रि मोनसान्दै लोगोफोर जोंनियाथ' थाखायोआनो गेजेर ससेयाव साहा लोंनाया मोनफ्रोमबो भिडिअआवनो दिनैबो ओमफ्राय रुटिजों साहा लोंनोसै जोङो दा रुटिया बैनि पुरि एवनो नागिरदोंमोन ना पुरि एवजायासै रुटिखौनो एवबाय जोङो बे नुवाखै आंनि खिन्थिनायानो जायाखै बेहाय अलसिया नालाय वान टाइमावनो लोंनोसै जों गोजां बोथोराव बेसे सहाय होयो वान टाइमाव सान्थि बायदिहाय लोंनो मोना मोखांखौ नायदों मोजां नुदोंना नुवाखै मालाय सासे आरो फुङावनो खोरदैजोंना संना जालायदों ओमफ्राय नाथुरफ्राय आंहासो बेसेबा लुबैनायदोंमोन दाखालि आं होजायाखै दाखालि आं होजादों ना मा बदला लाखिबाय थायो दे बदला लानायनि स्टाइलावनो जाखाना होयो आरो नों जाखांबाथाय बिदि जाखांबाय बेसे नायफिनायफि जादों बिसोरो नाखौ ना बेसेबा मोजां मोना ओमफ्राय आंहा मोनजाया खालि गगा मोननानै दिनै आं जाबाय फुङावनो जानो मालाय बिदिनाङा ना खारना होदोंमोन गिबिनि भिडिअ लाबोनो होनदोंमोन ना जोङो साननैसो थाथ'बाव गाज्रि मोननाङा लासैनो जोङो बे भिडिअखौ लाबोनो नाजागोन दा टाइम मोनस्लाबाखै संनाय खावनायावनो दोनखागोन नालाय आं सोलोंनाङा संनाय खावनाय भिडिअखौ बिदिनो संनाय खाजिनो लालांबाय थानो हायो ओमफ्राय गिबिनि भिडिअआवदि दल' जनानै थानाय जायो नालाय बेयावनो टाइम होनो हायाखै जोङो ओमफ्राय दा साननैसोनि उनाव नाजानोसै लाबोनो आं माने एरैनोसो दोननो नागिरदों सासेया संगासिनो गेसाव अरा एसे नाङा जानाय नाङा माने साराय गेदेर नालाय अरा मिलायाखैमोन ओंखायनो बेयाव लाबोबाय बाहेराव खोनादोंना लोगोफोर मा होनदों हा सिन्दुर फोनदों आङो ओमफ्राय आंनि खानाय गनानै दाखालिनिफ्राय रज'नानै आरो बांसिन होथेग्रा जादों ओमफ्राय बेसेबा गेदेर फोननांगौ र' ओमफ्राय गेदेरथार फोनबाथाय नुयो उनावबो नांलाजोबो मोखाङावनो आरो इयावसो हमना उन्दुबावो नानिया आंनिया नांलाया आंनिया बिदिनो थायो अदाबखौनो बुलायदों बेखौ एसे लाबथिङो गारियाव गाखोनाय लोगोफोर मुदुफुल बिबार बियो बाथोन देनो नागिरदों ओमफ्राय दा खामानि मावग्राफोरनो होबाय आरो ओंखाम हास्लाबथ'वाखै बेखौ आथुर आथुर नायनोसै होनो हागोन ना हाया होनलाय ओं मोनबावनांगौमोन इयो ओमफ्राय जाबायहाय खांनोसै आथुर आथुर जाबाय मोजां जाबासै बिबारा माबादो रुनाया बाराद्राय जादो फैसिगोन बाबुनि बार्थडे बिबौआ गिफ्ट होदो नै टपिखौ बार्थडेनि जुताबो दङ आंना बावबार नोंना मैदुफुल बिबार बाथोन जानोसै लोगोफोर नै जोंबो डिसावनो जानोसै खांसि बाहायथ'ला अलसिया जाजोबदो इसोर जाखांबाय बाबा मोना दहायनो सासे बाबाया जादो इयो खोदै दहाय फुंनिया खोदैयो ओमफ्राय इयो मुदुफुल बिबार बाथोन मुला माने मुला सागनि ओमफ्राय इयो बयलार आलु दालि जानोसै
गोफार लागोन आं दालि लाग्रोनि जानोसै लोगोफोर बाथोना गोखा नामा जानायखौ देखे थाथ'ला दे दे खब'से जानो 시간이 어디 같아 이거? बाबा मोनजों खाथियाव रायलायगासिनो जानाय खामानि इखो थानाय इखो ओमफ्राय लोगोफोर नै दा जोङो ओंखाम जाखांबाय जाखांनानै ओमफ्राय जिरायनानै थानोसै दसे जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर